सल'गोफोर जाखांबाय नै लास्ट फिनिशिं इयो फिनिशिं लास्ट थाइसे दंबावो गेजेरनि बिनिबो नङा आंनिबो नङा ओंखायनो सानैजों खावसे रानना जानोसै बा सयथिबो खैथा जाखोलै जों सासेयाव थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा सातथा आठथा नयथा जाबाय बारा आयु नयथा माने खावसे लास्टनि नालाय फिनिशिं रानलायना जानांगौ खाफाल गाज्रि गोखैल' दा लास्टनि खाफाल गाज्रि मोनदा होथारदों जोंना आमायसोआ एम्फौ गोनाङासो गोखैना गोदैयासो गोखै गैया बिराद फानि रायलायनो रोङो बे मानसिया मिथिबाय एम्फौ गोनाङासो गोखै गोदैया गोखै नङा